गोजोन्थों लोगोफोर आरो मानगोनां रायजो राजाफोर दिनैहाय आङो नोंथांमोननो मोनसे आपडेट लानानै फैदों। बे आपडेटआनो जाहैबाय नैबे जोंनि खासिकत्रा बैराथि हलाव माने इउपिपिएल हानजानि मोनसे प्रग्राम जादों। बे प्रग्रामानो जाहैबाय बिसिडिसि प्राइमारि ब्लक गासैजोंबो लोगो नांनानै एसे ओंखाम बोथिसे जालायदों आरोखि ना। दा बे ओंखाम बोथिसे जालायनाय प्रग्रामाव दा सावरायग्रा सारनि गान खननायजों गोबां मानसिफोरखौ मोसानायखौ नुनो मोन्दों, इन्टारेस्ट खालामनायखौ नुनो मोन्दों आरोखि ना। दा आं बे भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव देखायलांगासिनो दङ। नोंथांमोना जायहा इन्टारेस्टेड नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय।
Kau Kiki masuk masuk ke Kiki Lahori Umar bedor mas ঠিক আছে Mama angkirlah bungur ha Umar bedor mana Dino Dong bila nama aku na, level dulu. Taman kan, ni asih na. Oh, dah selesai. Oh, kamu jawab yang main mau parcel ni langkin cai. Musa kangbai ya, musa kangbai jangan lengan mau tangkin sini ya. Ada, nih, bidor ya, umar bidor. Oh. Kamu jawab aja. Dia. Musa kangbai engkau jangan nunggu tang sini ya itu mas na dance kore sana kora na kore sih dia kori balage ada wajib na dance kore sana kore na apna kore sana dia kori balage gorom na olo hit ho balage arki jaga sini dong दा जानानै न'आव थांसिगोन आरोखि एसे दसे मोसाबाय दे खाव जादो मा ओंख्रिब्रा एकदम बेदर दे मा बिलाय अमा बेदर ओमफ्राय ना गैयामोन गैया अमा बेदर होबाय आङो मोसानो मोसायाखै नोंलाय मोसा रोङाखसै सोब जारलालै बिजों एसे मोसाखांबाय नालाय ओंखाम जादों आरोखि ना ओंखाम जाखां लोंखां थांसिगोन नैबे कासिकत्रा जायगायाव आरोखि नै जोंहा अमा बेदर ओंखाम जादों अमा बेदर नङा होमबा जाखांबाय नाबो दं अमाबो दं मोसादोंना मोसायाखै आदा थिग जादों दा अके गुड जाबाय दा औ जाबाय दे मोजां दसेनो आं न' फारसे ओंखारलांसिगोन आरोखि दै नैबाव जागासिनो दंबाय नै बेलाय ओरैजों बहाय दंफैजोबो जाखांबाय दा न'आव थांफिनसिगोन जोंनि माने इउपिपिएल पार्टिनि आरोखि ना